आयौ बुहुदबारि ओमफ्राय जावनानै मासे बारन होबानो जोंहा मालाय जारला जायालै खावनायाथ' खावखागोन बारनबाय नामा ओइ बिदि दाहोनब्रा गोजौजों गब्लंबाय होनग्रा थानाङा होमबा आयौ माया बेखौ नोंसो लाखानांगौ जिगाबखौनो बार'मान फैनाय कैसा कैसा नों बख'बाय नामा माबाखौ जिगाबानो उखैदोंमोन बारनदोंमोन बै साइडजोंसो ओंखारदों नामा उइजों खोरा बिजोंथ' ओंखारखायाखै ओंखारबावबाय ओरैलाबो उरावो बै साइडजोंसो ओंखारदों दा आं अन सुनाया मुसारिया मारै होबाय आङो A few moments later. रंजोबनायसो आदै साबास डेट खालामबायलै गैला गैला दा बेनो जाबाय गैला रंजोबबाय डेट जाबाय थाबबो खिथाया नालाय बेबो होदे एसेबो दाबावले ओइ टुनि मासे दं लस जाबायना मागाजों उहा हनै सिगां लाबायबावले हनै बेखौ डाइरेक्ट एरखा मोनाखै माला हलाय मोनसे जाबाय जोब्बाय बे सिङाव सोहर बे नायबावनि र' बिदिसो दामनो माला बासाया थाथानसै बेखौला दा बासा गैला जोब्बाय गैला बिदिना मोजां जोब्बाय गैला रंजोबनायसो मोनबाय A few moments later. थावआवसो मोनदों गैखाया मासे जानोसै बिदि आर्मि ट्रफि हमनाया मिलिटारि ट्रफि हमनाया माबे ओरैमोन नि दामब्रे मालासो बिदिखौ जाजायालै हाबाब फिसा बेरिया मावनो गिदिर ना बिदियानो ना बेदरखौ अरखानानै लाङो सिखावफ्रा बिसोर अरखाना लाङोखौ फिसाजार एसे फिसा गरायजात बिमा गरायनि फिसा बिमा गरायनि फिसा साला नै ओमफ्राय ओरै खालामदो होदोंमोन आंखौ दा फिथिं रायलायनो होदोंमोन दा जायो नामा बेबो जायो नामा बे संस'नि आंना मासे दङ फिसाया फिथाइसोलै दुलु हायाव थाग्राया आंना फिसाया हासिङावसो गुदुं खुरना थायो बियो गेबलेनोबो गोरलै जाथारलै बिदि हारसा हिनजाव नामा होनो नै ओंखारथारसै बे गोथांसै नै फिसाया नै बेबालाय बिदिखौलाय नों हारसा हिनजाव होनो आं गोबोरखि ओरै लगायजोबबोसो ना फिसाया आर्मिलै मिलिटारि
A few moments later.